kadang juga dua hamil saya. Dua mana Chief Minister fैदोंमोन नालाय हाबनो जायाखै ओमफ्राय दा नै सिङाव गाखोनो होननानै फैबाय आरो जोङो स्टेजआव Wah, माथो नै थांसिजोबलायथारदों होनदो लागाव मोनायाव मोजां नुदों ना बरिया हिट सुपार बरिया मोजां नुदों Bila biasa yo sebenarnya. Dari jam nonton oke. बरिया मन्दपाथ' बेनोमोन दहाय माने मिनिस्टारफोर थानायखाय आङो सानाव भिडिअ बानायफिननो मोनासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो एक्सप'आव थांबावनोसै नै जोंहा फंबायमोन दङ जों मोनायावबो नायनो फैफिनबाय थाङासै थांसै दायो जों दा मोसानाय सिंगारफोरनि मेथाइ खननायखौ एसे खोनासंनोसै बिबार दख'ना Orang rana rengai Dini zirah Ibu
Thank you so much. हजुरलाई आन्तरिक धन्यवाद बयसीमा सबैको